सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफ्राव दिनै 4 घन्टानि थाखाय मोब्लिब थानाय नङा। फुंनि 5 रिंगानिफ्राय लानानै फुंनि 9 रिंगासिम गासै 4 घन्टासिम मोब्लिब सिबिथाय बन्द जागोन। बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोरा जाहैबाय बिजनी टाउन, उलुबारी, फानबारी, बिष्णुपुर, गिरकाबारी, गरायमारी, फस्लाबारी, सुबाइजार, खैलामैला, आमगुरी आरो खावाथिका। बेफोर ओनसोलफोराव दिनै 4 घन्टानि थाखाय मोब्लिब थानाय नङा। मोब्लिब थार फाहामनायनि थाखायनो बेफोर ओनसोलफोराव दिनैनि सानाव 4 घन्टानि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ बन्द खालामनानै दोननाय जागोन। जौ, जुवा, ड्राग्स आरो गान्जा बेफोर बर'नि समाजाव गाज्रियैनो गोहोम खोख्लैगासिनो दं। जौ, जुवा, गान्जा, ड्राग्स बाहायनायनि थाखाय माखासे लाइमोनफोरा गावसोरनि जिउखौ खोमसि फारसे नारहरखाबाय आरो माखासे सुबुंफोरा जौनि निसायाव थानानै गावनि नखरखौ सिलिंखार खालामगासिनो दं। बेफोरनि सायाव जोंनि समाजानो गोख्रों जानाया गाहाम, नङाब्ला बर' हारिया गोबां उन जानानै थालांबावगोन। फिन चिरांनि जनता बाजाराव मुगैथाव बुथारनाय जाथाय। निसायाव थानाय फिसाया बिसिखौनो बुथारनानै फबनानै दोनदों आरो 13 साननि उनावसो बोखांनो हादों गोथै देहाखौ। बुथारग्रा फिसायनि मुङा गावराव नार्जारी, 60 बोसोर बैसोनि आरो बुथारजाग्रा बिसिनि मुङा हाइथि नार्जारी, 45 बोसोर बैसोनि। जौ लोंनायनि थाखायनो जानो मोन्दों बे मुगैथाव बुथारनाय जाथाया। चिरांनि भारत-भुटान सिमायाव थानाय आमगुरी पुलिस थानानि सिङाव थानाय सनापुर गामियाव जानो मोन्दों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला हाइथि नार्जारीया गावराव नार्जारीनि नैथि बिसि। जौ लोंनानै फेनाय समाव औवानि लावथिजों बिसिखौ बुनायावनो खर'आव नांदों, जायजों थैनो गोनां जादों हाइथि नार्जारीया। उनाव थैनाय बिसिखौ सिरियै हा सिङाव फबनानै दोनदोंमोन आरो 13 साननि उनावसो हा सिंनिफ्राय हाइथि नार्जारीनि खावसे सेवहांनाय गोथै देहाखौ आमगुरी पुलिसआ बोखांनो हादों। सोनाब बंग'आव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। थांनाय 2021 मायथाइयाव सोनाब बंग'आव बिधान सभा बिसायख'थियाव सोरखार दाखांनायनि उनावबो जेरैबायदि दावराव-दावसि जादोंमोन बेखौ दासिमबो बावनानै थाङाखै। सोनाब बंग'नि सुबुंफोरा आसामाव खारनानै थाफैनो गोनां जादोंमोन। न'-बां अर सावनानै होनाय जाथाय, न'आव हाबनानैनो बुनाय जाथाय, अन्थाइ खुबैनाय जाथाय बायदि जाथायफोर जानानै थांदोंमोन। दाबो बे एखे जाथायानो जादों सोनाब बंग'आव। टिएमसि, बिजेपि आरो सिपिआइएम राजखान्थि दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय। अजद होनाय बायदिब्ला बिजेपिनि मावथि आरो मददगिरिफोरनि सायाव टिएमसिनिया गाग्लोबदों। जेरै बाकुरा, कटुलपुराव बिजेपिनि मददगिरिफोरनि न'खौ टिएमसिनिफ्राय बुफाय-बुसि खालामदों, जायनि थाखाय कलकातानि रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। बासिरहाट ब्याबनि मिनाखान ओनसोलावबो बिजेपिनि मददगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ टिएमसिनिया बुनायनि अजद। न'खौ ताला मारिथेनानै न' सिङाव हाबनो होआखै आरो गलाफोरखौबो बन्द खालामनानै होदों होननानै अजद होदों। ओजोंहाय कचबिहार लकसभा ब्याबनि सिङावबो बे एखे थासारि। बिजेपिनिखौ बुनायनि अजद। बिजेपिनि अनगायैबो सिपिआइएमनि मावथि आरो मददगिरिफोरखौबो बुनायनि अजद सिखांदों। बेनिखायनो जाथायनि सायाव जाहाथे नायबिजिरनाय जायो आरो थासारिखौ सामलायो, बेनि थाखाय बिजेपिनि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारी बिथाङा गभर्नरनिसिमबो लाइजामखौ लिरहरदों आरो कलकाता हाइकर्टनिसिमबो अजद हरदों। बुर्दुवानावबो बिजेपिनि मावख'खौ केरासिन लुनानै सावनो नागिरनायनि अजद सिखांदों। बेबायदिनो सोनाब बंग'आव दासिमबो हिंसायारि जाथाय जानाया जोबनानै थाङाखै आरो मोनफ्रोमबो बिसायख'थियावनो गिख्रंथाव महर लायो सोनाब बंग'आ, जेराव थांनाय बोसोराव खुंजानाय पन्चायत बिसायख'थियावबो सा 40नि गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। सोनाब बंग'आव थाखानाय सम्पति क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिखौ फोजोबस्रांनो थाखाय सोरखारा थांखि लानायनि सायाव नोंथांमोननि बिबुंथिया मा आरो नोंथांमोनहा सोरजों गसंफागोन? क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिखौ फोजोबनो थांखि लानायनि हेंथायै बारगाव मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मआ थाद'नाय गैयै धरनायाव जिरायदों। रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिया क'क्राझार रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्ट आरो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ रावनिबो अननायाव मोनाखै, जों गोबां सोमावसारनायनि उनावसो मोननो हादों होननानै बुंथियो। जेरावनाखि मेडिकेल कलेजाव गोदान मेसिनारि आरो एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप लाबोनो नांगौमोन, नाथाय गोदान लाबोआलासे क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिनिखौसो लांदों आरो क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिनि गोजाम मेसिनारिफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनानै क'क्राझार मेडिकेल कलेजखौ मोजाङैनो सालायगासिनो दं, बेखौ सोरखारा दिन्थिनो नाजादों। बेनिखायनो बे सोरखारा थगायनायनि सोरखार होननानै बुंथियो प्रमिलारानी ब्रह्मआ। जेरावनाखि नलबारियाव सिभिल हस्पिटालनिफ्राय
डिपार्टमेन्ट आरो मेसिनारिफोरखौ गुबुनाव लांनाय जायाखै आरो गुबुन गुबुन देहा फाहामसालिफ्रावबो बेबायदि खालामनाय जायाखै नाथाय क'क्राझारनिखौल' खालामदों। बेनि अनगायैबो जोंनि मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो हाया, बरपेटा मेडिकेल कलेजावसो दैथायहरो आरो प्राइभेट नार्सिं हमाव दैथायहरनो गोनां जायो होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावोदि क'क्राझार मेडिकेल कलेजा सिगांनो गायसनजादोंमोन नाथाय सोरखारनि गेहेलेमनि थाखायनो नांगौ बायदि जौगानो हायाखै होननानैबो बुंथिबावो प्रमिला रानी ब्रह्मआ। इएम अरुप कुमार देनि मोखाङावनो हिन्दु सुबुंनि सायाव गाग्लोबदों मुस्लिम सुबुंफोरा। दखरसे हाखौ लानानै मुस्लिम सुबुंफोरा हिन्दु सुबुंनि सायाव गाग्लोबदों, जायजों 11 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। फकिराग्रामनि नामापारायाव जादों बे बुलायलायनाय जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा दैजों हा-हु खुरखालांजाजोबनायनि थाखाय थानो थाखाय हा गैजायै जानायलाय गावसोर जाय बिगोमानि हायाव आबाद मावोमोन बे हाखौ बायनो थाखाय हा बिगोमाजों सावरायदोंमोन, जेराव 2 लाख राङाव हा बायनो थिजादोंमोन। नाथाय उनाव हा बिगोमाया गुबुन हानजा अदेबानि मुस्लिमफोरनि हानजाजों हाखौ बांसिन बेसेन अदेबानि 3 लाख राङाव फाननो थाखाय सावरायदोंमोन। हा बिगोमाया मोननै हानजाजों हा फाननो थाखाय सावरायनायनि उनावनो बे दावराव दावसिया जानो मोन्दों। जेब्ला हिन्दु सुबुंफोरा हाखौ बेरा दुमनो थाखाय थांदोंमोन, बेयावनो 20 निफ्राय 25 मुस्लिम सुबुंफोरा गोलाव गोलाव दान्दा लानानै जेरै मेरै गाग्लोबफैदों। इएम अरुप कुमार देनि मोखाङावनो गाग्लोबदों। उनाव इएम अरुप कुमार दे बिथांनि सिकिउरिटि गार्डफोरनि हेफाजाबाव थासारिखौ सामलायनो हादों। अब्लाबो बे बुलायलायनाय जाथायाव 11 सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानो गोनां जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै परेश बर्मन, निपेन बर्मन, बिश्वजित बर्मन, सुकुनि बर्मन, नबकान्त बर्मन, सुशान्त बर्मन, पारमिशन बर्मन, मिनति बर्मन, दिनेश्वरी बर्मन आरो मन्टु दास। ओजोंहाय गाग्लोबग्रा सुबुंफोरनि मुङा मकबुलजों लोगोसे बिथांनि फिसालाफोर आरो बिथांमोननि खाथि खाला ओनसोलनि सुबुंफोर। चिरां जिल्ला बिजनीनि फानबारि भौलाझार नेपालि पारानिफ्राय 3 थिरजुआरिखौ हमनो हादों। लोगोसे बिसनिफ्राय 1,23,000 रांबो हमनो हादों। हमजानाय 3 थिरजुआरिफोरनि मुङा फारियै जयग छेत्री, अनजित काफली आरो रदीप बर'। बिसोर 3खौ हमनो हानायजों लोगोसे बिसनिफ्राय 1,23,000 रां हमनो हादों आरो थिरखेलाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों फानबारि पुलिसा। मिरुआव एनडिएआ सोरखार दागोना रोखा जानायनि उनाव मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव बिजेपिनि मावख'फोराव रंजानायनि दोहौ। बमा गावनानै बेन्ड पार्टि दामनानै रंजादों मोसादों मैयानि सानाव। फोरमायथिनो गोनांदि एनडिएनि गासै एलायन्स पार्टिया गावसोरनि मेजरिटिखौ दिन्थिनानै सोरखार दानो थाखाय लाइजाम गथायबाय। एनडिएआव थानाय गासैबो एलायन्स पार्टि मोन6 मासियाव देरहासार जानो हानाय टिडिपि आरो मोन2 मासियाव देरहासार जानो हानाय जेडिइउ राजखान्थि हान्जा जयैनो लोगो नांनानै बिथांमोनहा प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनिसिम लाइजामखौ गथायबाय, जेराव जेपि नाड्डा, राजनाथ सिंह, अमित शाह, चन्द्रबाबु नायडू, एकनाथ शिन्दे, नीतीश कुमार, प्रमद बर' बिथांमोनहाबो बाहागो लादों। एनडिएखौ मदद होनानै नीतीश कुमार बिथाङा बुंथिदों दि बेरेखा दोलोआ बे खेबाव माखासे जायगायाव देरहादोंब्लाबो हादर सिबिनायनि खामानिखौ मावाखै। नाथाय नरेन्द्र मदि बिथाङा हादर सिबिदों, बेनिखायनो नरेन्द्र मदि बिथांखौ मदद होगोन होननानै फोरमायथिदों आरो नरेन्द्र मदि बिथां लुबैनाय बायदियैनो गासैबो खामानिफोरखौ मावगोन होननानैबो फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि एनडिएनि गाहाय दैदेनगिरि महरै नरेन्द्र मदि बिथांखौ सायख'बाय। लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ मोन 400 मासियाव देरहानायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय 400 मासियाव देरहासार जानो हानाया गोजाननि खोथा। गाव हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि मासिखौ मोननो हायाखै बिजेपि दोलोआ। एनडिए लोगो नांनानै जेरै मेरै सोरखार दानो हादोंब्लाबो बिजेपिनि गुगानायखौसो नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन रायजोफोराव बिजेपि दोलोआ गाज्रि फिथाइ खालामनायनि उनाव साफानि उनाव साफा दैदेनगिरिफ्रा गावसोरनि बिबानखौ एंगारनो थांखि लादों। महाराष्ट्रआव बिजेपिआ मोजां फिथाइ खालामनो हायैनि थाखाय डिपुटि चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीस बिथाङा गावनि बिबान एंगारनो थांखि लानायनि उनाव उत्तर प्रदेशनि बिजेपिनि रायजोनि आफादगिरि चौधरी भूपेन्द्र सिंह बिथाङाबो गावनि बिबानखौ एंगारबाय। उत्तर प्रदेशआव बिजेपिआ मोजां फिथाइ खालामनो हायैखौ चौधरी भूपेन्द्र सिंह बिथाङा गाव बिबान लानानै आफादगिरिनि बिबानखौ एंगारनो थाखाय मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डानिसिम बिबान एंगारनायनि लाइजामखौ गथायबाय। फोरमायथिनो गोनांदि हादरनि मादाव उत्तर प्रदेशआवनो बांसिन लकसभानि मासि दं, गासै मोन 80 मासि दं। मोन 80 मासिनि मादाव बिजेपिआ खालि मोन 33 मासियावल' देरहासार जानो हादोंमोन, जेराव थांनाय 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ गाव हारसिङैनो मोन 80 मासिनि मादाव मोन 62 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। बिजेपिआ गाज्रियै जेननायनि थाखायनो गावनि बिबानखौ एंगारनो थांखि लादों चौधरी भूपेन्द्र सिंहआ।
खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।